खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 फेब्रुआरि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं, लिसा नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरखौबा गोरोन्थि खोथा बुंफ्लांना गोसोआव गोबां गिखांनाय फैनो हागौ। गाज्रि सान जागोन। वृष राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। रंजा खुसियैनो सानखौ हगार हरनो हागोन। मिथुन राशि। जेबो मावनो दांनो गोसो गैयै जागोन। मोनसे जायगायावनो गोदोसोना थागोन। कर्कट राशि। गोसोनि साननायखौ मोनफुंनो हागौ। बयजोंबो गोरोबना सोलिनो हागोन। मोजां सान जागोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला रांनि मुलाम्फा गोनां जागोन। मोजां सान। कन्या राशि। रांखावरि गैयैनि जाहोनावनो जार्लायाव गोग्लैनो गोनां जागोन। दुखु गोनां सान जागोन। तुला राशि। नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिनो हागौ। दुखु दाहाजों सानखौ हगारनांनो हागौ। वृश्चिक राशि। गोजान लामा दावबायनो लुबैगोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। साना जेथो गोनां जागोन। धनु राशि। सिगांनि दाय जालायना थानायाव गोरोबलायनाया फैफिननो हागौ। मोजां सान जागोन। मकर राशि। नोंथाङा गोजान लामा दावबायैयानो मोजां। गारि मटर सालायनायाव सौदावबायनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कुम्भ राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव आन्दायबायनांनो हागौ। सांग्रां जाना खामानि मावनाया गाहाम जागोन। मीन राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ। सावस्रिया जोबोरैनो मोजां जागोन। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ बाक्सा जिल्लानि मानासाव खुंफुंनो थाखाय बिटिआर सरकारा साखाफारा जादों। बाक्सा जिल्लानि माहारियारि मानास हाग्रामायारि बासबारियाव सोलिफु दाननि 16, 17 आरो 18 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बुहुमनां वाइल्डलाइफ जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव आसामनि फरेस्ट बिफाननि मन्थ्रि चन्द्रमहन पाटवारी, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय हायुङारि हाग्रामा आरो हाग्रानि जुनार रैखाथि हाग्रा ओनसोलफोरखौ बुहुमनि गेजेरावनो मिथिहोगोन। बेनि थाखायनो फैगौ 16, 17 आरो 18 फेब्रुआरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां वाइल्डलाइफ सेरेमनि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे हाबाफारियावनो आरोबाव बाहागो लाबावगोन भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंजों लोगोसे इटालि, बांलादेश आरो भुटान हादरनिफ्रायबो गोबां रिसार्च खालामग्रा सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।